बे गामियाव मा जाथाय जादों? जोबोद दुखुनि सान। कुसुगाव सानफान रेन्जनि सिङाव थानाय दोमब्रुगुरि गामि, बे गामियावहाय जे हाग्रानिफ्राय फैनाय मैदेर, बे मैदेरा बिथां सपन मोसाहारिनि फिसाजो थरायना मिस फुंजा मोसाहारि बिथांखौ गाथारना गालांबाय। बेजों लोगोसे बिफा सपन मोसाहारि बिथांखौबो गोगोमै मोनसे जोखोम खालामलांबाय। दा बे हिसाबै थरायना फुंजा मोसाहारिया रुंसारि जाबाय। बेजों लोगोसे बिफायाबो गोगोमथारै मोनसे जेंनायाव गोग्लैनानै बिथाङा दा ट्रिटमेन्ट लागासिनो दं MRM हस्पिटालाव। बेवहाय जोङो रायजो राजाफोरनिफ्राय बे समाव खावलायनो लुबैनाया बेनो जे जोंनि रायजो जानायाव प्लेन्स एरिया हिसाबै मैदेरनि जानाखि उदखात बियो बांनायनिफ्राय बांबोबाय थादों। बे हिसाबै जोंनि रायमना नेसनेल पार्कनि साखाथियाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बिटिआर सरकारा फेन्सिं होनानै जे नैबे रायजो राजाफोरखौ मोजांथार सेफटियाव दोनो, बेखिनिखौ जों रायजोनि जानानै बेवहाय जावले जावले खावलायहरबाय। बेखिनि आरो, गोजोनथोंसै।